नोंथांमोननि सिगाङाव भटार कार्ड आरो आधार कार्डखौ माबोरैहाय अनलाइन गावनि मबाइलजोंनो एबा गावनि एन्ड्रइड मबाइलखौ बाहायनानैनो लिंक खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो कमप्लिट प्रसेसखौ आङो देखायगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायोब्लानो आधार कार्ड आरो भटार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हागोन। भटार कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामगोन। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ जागायलांनो। स्ट'राव फैनानै नोंथाङा बेयाव लिरनांगोन भटार हेल्पलाइन लिरदो। भटार हेल्पलाइन लिरखांनायनि उनाव बेबायदि फैगोन। नोंथांमोना फार्स्ट टाइम डाउनलड खालामदोंबा साइडआव डाउनलड अपसन देखायगोन। आंना डाउनलड खालामखानाय दंखायो नै, बेखायनो बेयाव अपेन अपसन देखायबाय। बा नोंथांमोना डाउनलड खालामाखैबा खालामदो। बा डाउनलड खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोननि स्क्रिनाव बेबायदि फैगोन। बेबायदि नोंथांमोननि स्क्रिनाव बेबायदि नुनो मोनगोन। नोंथांमोना बे एप्सआव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि फैगोन, बेबायदि इन्टारफेस। बिनि उनावहाय नैबेयाव आइ एग्रियाव थुदो। नेक्स्ट, बेनि उनावहाय लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामदो। लेंगुवेज सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनावहाय नोंथांमोना थुनांगोन नैबे फार्स्ट अपसनाव थुनांगोन। भटार रेजिस्ट्रेसन दङ, बेयाव थुनांगोन नोंथांमोना। बेयाव थुदो। बेयाव थुखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव इन्टारफेस फैनायाव मोनसे गोदान फांसन बेयाव इनक्लुड खालामदों। बेनो जाहैबाय नैबे जोबथा नाम्बाराव दङ नैबे इलेक्टरेल अथेन्टिकेसन फर्म 6B। बेयाव क्लिक खालामनांगोन। बा बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि अपसन फैगोन। बेबायदि फैखांनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे लेट स्टार्ट दङ, नैबे लेट स्टार्टआव बेयाव थुदो। बेयाव थुखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैखांनायनि उनावहाय बेयाव होदों डु इउ अलरेडि हेभ भटार आइडि नाम्बार। जुदि नोंनाव अलरेडि भटार आइडि कार्ड दंखायो नामा होननानै सोंदों। एस बा एस, न बा न। जुदि जोंनावथ' फ्राय दंखायो, बेखायनो एस अपसनानो जागोन। बेनि उनावहाय नैबे नेक्स्टआव होदो। नेक्स्टआव होखांनायनि उनावहाय बेयाव होनदों बेयाव प्लिज इन्टार इउर भटार आइडि नाम्बार। बे लांदां जायगायाव नोंथांमोना भटार आइडि नाम्बारखौ बुनांगोन। बेनि उनावहाय सेलेक्ट खालामनांगोन स्टेटखौ। नैबेयाव गाहायाव जोंना आसाम जागोन। अब्ला बेयाव भटार आइडि नाम्बारखौ आं बुनोसै। बिनि उनावहाय स्टेटखौ सेलेक्ट खालामदो, जोंना आसाम। स्टेट खालामखांनायनि उनावहाय नैबे जोंना मायाव होनांगोन, नैबे पेज डिटेइलाव होनांगोन। बेयाव थुदो। थुखांनायनि उनावहाय नोंथांनि डिटेल्सआ ओंखारनानै फैजोबगोन आरोखि बेयावहाय। बेनि उनावहाय नोंथांनि डिटेल्सआ बेयाव फुरा ओंखारनानै फैजोब्बाय। नोंथांनि नेम, एज, जेन्डार, एसेम्बलि नाम्बार, डिस्ट्रिक्ट, स्टेट गासिबो ओंखारनानै फैजोबगोन। बेनि उनावहाय नोंथाङा नैबे लास्टआव नैबे नेक्स्ट अपसन दङ। बे नेक्स्ट अपसनाव थुदो। नेक्स्ट अपसनाव थुखांनायनि उनावहाय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव लिरबाय नै, बेखौ फरायना नायदो एसे। लेटार अफ इनफरमेशन्स अफ आधार नाम्बार फर द पारपस अफ इलेक्टरेल रल अथेन्टिकेसन। बेयाव आइएम नाम फैबाय, इलेक्टरेल रल फैबाय, हेभिं एपिक नाम्बारा फैबाय। बिनि उनावहाय नैबेयाव नोंथाङा नोंथांनि आधार नाम्बारखौ बुनांगोन। नैबे आधार डिटेल्स होनाय दङ, बे आधार नाम्बारखौ बेयाव बुनानै होनांगोन आरोखि। जायफोरना आधार कार्डआ दंजोबो, फ्राय आधार कार्डआ दंजोबखासै आजिखालि। ओमफ्राय जुदि गैयाबा नैबेयाव आइ एम नट एबल गैयाबा जोंना बबाव होनांगोन, I am not able to furnish my Aadhaar number because I do not have Aadhaar number। बेयाव होनांगोन जायफोरना गैया। होमबा जोंनाथ' दंखायो नालाय आधार नाम्बारखौ जोङो होनोसै। नैबेयाव आधार नाम्बारखौ होबाय। बिनि उनाव गाहायाव मबाइल नाम्बार एप्लिकेन्टनि मबाइल नाम्बारखौबो होनांगोन। मबाइल नाम्बार होबाय। इमेल एड्रेस दंबा इमेल एड्रेसखौ होदो। इमेल एड्रेसखौ होबाय। बिनि उनावहाय प्लेस अफ एप्लिकेन्ट, जायगानि नाम, बेखौबो होदो। बिनि उनावहाय डान अपसनाव थुनानै होदो। नैबेयाव डान दङ, नैबेयाव नोंथांमोना नुदों बे डान अपसन, बेयाव थुना होदो। डान। बिनि उनावहाय नोंथांनि
फर्म 6B प्रिभिउआ ओंखारगोन नोंथाङा बेयाव मोजाङै फरायदो फरायनानै माबाफोर मिस्टेक जादों नामा बेखौ नायदो ओमफ्राय कारेक्सन खालामनो हागोन आरोखि मिस्टेकफोर दंबा नायबाय बिनि उनावहाय कनफार्म अपसनाव नैबे कनफार्म अपसनाव थुदो कनफार्माव थुबाय बिनि उनावहाय थेंक इउ इउर एप्लिकेशन हेज बिन साबमिटेड साक्सेसफुलि नोंथांनि एप्लिकेशना एबा आधार कार्डजों लिंक खालामनाया साक्सेसफुल जाबाय दा नोंथाङा बेयाव रिफारेन्स आइडि मोनबाय बे रिफारेन्स आइडिखौ नोंथाङा मा खालामनांगोन रिफारेन्स आइडिखौ नोंथाङा बे अफलाइन फर्म लानायाव गोजौआवहाय बे रिफारेन्स नाम्बारखौ लिरनानै होनांगोन लिरनानै होखांनायनि उनावहाय बे फर्मखौ नोंथाङा नोंथांनि खाथियाव थानाय BLO अफिसारनो बेखौ जमा हैनांगोन बे मोनथिबायना नोंथांमोन BLO अफिसारनो नोंथाङा बे रिफारेन्स नाम्बारखौ बे अफलाइन फर्मआव लिरनानै गोजौआव लिरनानै BLO अफिसारनो जमा हैनांगोन नोंथाङा बे रिफारेन्स नाम्बारखौ मोजाङै दोनबानो जाबाय बेखौ लानानै नोंथाङा नोंनि एप्लिकेशनखौ साक्सेसफुल जादोंना जायाखै आधार लिंकआ बेखौ नोङो एप्लिकेशनखौ ट्रेक खालामनो हागोन अब्ला जोङो ट्रेक खालामनानै नायबावनोसै फैदो अकेआव होदो एप्लिकेशनखौ ट्रेक खालामनो थाखाय नोंथाङा नैबे खनायाव नैबेयाव एक्सप्लर नुदों बे एक्सप्लराव सेरनांगोन फैदो बे एक्सप्लराव सेरखांनायनि उनावहाय नोंथाङा गाहायाव नैबेयाव दङ एप्लिकेशन स्टेटास होननाय मोनसे नैबेयाव दङ नै स्टेटास अफ एप्लिकेशन लिरनाय दङ बेयाव थुदो बेयाव थुखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टार रिफारेन्स आइडि फैगोन बेयाव नोंथाङा रिफारेन्स आइडिखौ बेयाव थुनानै होदो रिफारेन्स आइडि थुबाय बेनि उनावहाय ट्रेक स्टेटासाव सेरदो अब्ला नोंथांनि एप्लिकेशनखौ बेयाव ट्रेक खालामनानै नुनो मोनसिगोन आरोखि नोंथांनि एप्लिकेशना अफसिम सौफैखो दा बेखिनियावनो आङो नोंथांमोननो आधार कार्ड आरो भटार कार्डखौ बोरैहाय अनलाइननि गेजेरजों गावनि मबाइलावनो लिंक खालामनानै लानो हायो थाइसेबो फैसा गारालासिनो बेखौ आं नोंथांमोननो कमप्लिट प्रसेस देखायनानै होबाय नोंथांमोना जायफोरा दासिमबो खालामाखै गावनि मबाइलावनो खालामनानै लादो आरो रिफारेन्स नाम्बारखौ अफलाइन फर्मआव फिलआप खालामनानै खाथियाव थानाय BLO अफिसारनो जमा हैदो अब्ला बेखिनियावनो आंनि भिडिअ'आबो